अब बै फैला सुवाद नङाबानो जेबो जायालै नाथाय मानसियाथ' गिथावनाबो ना गोजौआव गाखोनानै गाहायाव दाननानै होयो सम दंबा दिफेन बर' सारा रोखा खालायनांगौ जायफोर आबसुनि बेनारखौ लानानै सोरखौबा बुख्रुबनाय सोरखौबा आक्रमण खालायनाय आबसु अफिसनि लांगोनायाव लांनानै सोरखौबा दरजा फांथेनानै बुनाय फरायसा आफादखौ बदनाम खालायनो नाजादों नामा फरायसा आफादनि लांगोनायाव सोरनि सावगारि दं बिफा उपेन ब्रह्मनि सावगारि थायो जोंनि बर' हारिनि गेदेरमा दैदेनगिरिफोरनि सावगारि थायो इन्डियानि गेदेरमा दैदेनगिरिफोरनि सावगारि थायो जोंनि बर' हारिनि इन्डियानि जारिमिन बिजाबफ्रा आबसु अफिसनि लांगोनायाव थायो मालाय बिटिसि बिटिआरआव गावजों गाव ससियेल मिडियायाव होसोलायनाय गावजों गाव थेरफाथिलायनाय जोंनिया गुवाहाटियाव थानाय एक्स एन डिपिफ्रा गारि लानानै सान्दुं गोसायाव हायाव न' लुनाय मुखुब जानाय बेहायनो न' लुगोन दसे उनाव जोंनि लाखिनानै दोननाय हा जोबोद सान्दुं गोसा उफाय गैया हाजिरा लानानै दिनै जों बे जायगायाव न' लुनो फैदों जोबोद सान्दुं गोसा गोबां माने बुग्लुं सुग्लुं खालामदों आघात खालामदों होननानै बुंदों गासिबो नाथायबा नैबे बाथ्राफ्रा नंखाय गोरिब बे मा ब्रह्म बिजय ब्रह्म बेथ' जोंनि उल्था गिरनाय मानसि बेखौलाय मानो बे लिस्टआव सोखो नोंलाय सारा राजखान्थिनि बाथ्राखौ मोजाङै बुजियाखै इट इज कल्ड आइपिएस माने इन्डियान पलिटिकेल सिस्टेम जेसेबां जोंनि पार्टिनि उल्था दं बिसोरखौ बजबनानै ला मानोना फैगौआवथ' नोंथाङा पार्टिनिफ्राय टिकेट मोना मोनगोन ए मेन्डेला नोंसो मोनथिसिगौ नों माबोरै बेनि थाखायनो उल्था पार्टिनि जेसेबां मानसिफोर दङ बिथांमोनखौ बजबनानै जों नोंथांखौ देरहाहोनांगोन दे नों मा पलिसि लायो जायखिजाया फैगौ इलेक्सनाव आं देरहाबानो जाबाय सम दंबा दिफेन बर' सारा रोखा खालायनांगौ जायफोर आबसुनि बेनारखौ लानानै सोरखौबा बुख्रुबनाय सोरखौबा आक्रमण खालायनाय आबसु अफिसनि लांगोनायाव लांनानै सोरखौबा दरजा फांथेनानै बुनाय फरायसा आफादखौ बदनाम खालायनो नाजादों नामा फरायसा आफादनि लांगोनायाव सोरनि सावगारि दं बिफा उपेन ब्रह्मनि सावगारि थायो जोंनि बर' हारिनि गेदेरमा दैदेनगिरिफोरनि सावगारि थायो इन्डियानि गेदेरमा दैदेनगिरिफोरनि सावगारि थायो जोंनि बर' हारिनि इन्डियानि जारिमिन बिजाबफ्रा आबसु अफिसनि लांगोनायाव थायो सम दंबा जायफोर खेबसेयावनो फेल जानानै गावनि बिमा बिफानि मिजिंखौ जायफोर फैमाल खालायनो नाजानाय बिमा बिफाया हा हु फाननानै थाखा दाहार लानानै फोरोङो जायफोर खेबसेयावनो फेल जानानै न' बां गारनानै गुबुन जायगायाव खारनो नाजानाय बे फरायसाफोरखौ डिस्ट्रिक्टनि प्राइमारिनि आनसलिकनि गेदेरमा बिथांमोना बुजायनो नाजा आरो लोगोसे सम दंबा खावलाय प्रमद बर'खौ आबसु अफिसनि लांगोनायाव गेलेग्रा फोथार थानांगौ जायफोर फुटबल गेलेनानै मोजां मोनग्रा जायफोर गुबुन गुबुन खेला दुला गेलेनानै मोजां मोनग्रा बे फरायसाफोरखौ आबसु अफिसनि लांगोनायाव गेदेरमा रायजो राजाफोरनि माखासे गेलेग्रा फोथार खालायना होनांगौ बेबायदि माखासे प्रमद बर'खौ खावलायनो समखौ खाथायनाया मोजां लोगोसे दिनैनि समाव बांसिनै फुंनि बेलानि जारिमिन बिजाबखौ सोर लिरो खन्थाइ सल' बिसार खुंनानै लाब गैया बिसारा उल्थासो जागोन बानायसो लाब गैया उल्थासो जागोन बाथा सोर फरायो बर'नि जारिमिनखौ सोर फरायो बांसिन बुजिनाया जानांगोन फरायसा आफादनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा सोरबाया सानफा साननै थानानै जुदि आबसुखौ बदनाम खालायनो नाजाबा जानाय नङा आबसुनि बेनारखौ लानानै बदनाम खालायनो नाजाबा जानाय नङा दाय मोनदोंबा सोरबा गोरोन्थि मावदोंबा बुजायनो नाजा आरो सोरखौबा जुदि बुजायनानै सेन्स खालायनो हायाबा बिथाङा बारे बारे जुदि गोरोन्थि मावोबा जोबथेसालिनि आलासि दैथायहर सोरबा फरायसा आफादा आबसु अफिसनि लांगोनायाव लांनानै सोरखौबा बुख्रुबनो आक्रमण खालायनो बे आबसु अफिसा बेबायदि बदनाम लानो हाया गोथार आफाद फरायसा आफाद होननानै बुंबा बयबो उन्दै गेदेर बयबो फोथायो सिबियो उपेन ब्रह्मनि सावगारिया रोखा थायो जोंनि बर' हारिनि गेदेरमा दैदेनगिरिफोरनि सावगारिया रोखा थायो इन्डियानि गेदेरमा दैदेनगिरिफोरनि सावगारिया रोखा थायो माखासे बर'नि जारिमिन इन्डियानि माखासे जारिमिन बिजाबफ्रा बांसिनै
अबेयाव थायो आबसु अफिसनि लांगोनायाव थायो जायफोर बिजाब बायनो हायै जायफोर फरायसाफ्रा न'आव थानानै फरायनो माखासे सुबिदा गैया बे फरायसाफ्रा आबसु अफिसाव थानानै फरायनो सुबिदाखौ मोननांगोन जाय फरायसाफ्रा खेला दुला गेलेनो मोजां मोनग्रा आबसु अफिसनि गेलेग्रा फोथाराव फुंनि बेलानि बाहागो लाहोनो हानाय जानांगोन दिनैनि समाव जों नुदों अबेबा साहित्य सभानि लांगोनायाव सोरबा फरायसाफ्रा सोरबा रायजो राजाफ्रा सोरनिबा सावगारि नायनो लुगैनाय बर'नि जारिमिन सल'बाथा फरायनो लुगैनाय बर'नि माखासे डिक्सनारिफोरखौ सोरबा न'खराव बायनो हायै फरायसाफ्रा साहित्य सभायाव थांनानै फरायनो लुगैनाय जिरायसालियाव जिरायनो लुगैयो नाथाय जोंनि बर'नि साहित्य सभानि लांगोनायाव सेक्रेटारि प्रेसिडेन्टनाव सोङाबा साहित्य सभानि जिरायसालियाव जिरायथ'नो मोना अबेबा लाइब्रेरियाव हाबनो मोना नाथाय जाय फरायसाफ्रा लेखा बायनो हाया सोरबा गेदेरमा रायजो राजाफ्रा गावनि न'आव बिजाब फरायनो थाखाय समखौ मोना साहित्य सभानि लांगोनायाव थांनानै बर'नि जारिमिन बर'नि गेदेरमा दैदेनगिरिफोरनि सावगारि इन्डियानि गेदेरमा दैदेनगिरिफोरनि सावगारि गिदिर गिदिर जारिमिन बिजाबफोरखौ फरायनो थाखाय सोरबाया माखासे समखौ साहित्य सभानि लांगोनायाव टाइम पास खालामनो नाजायो बिथांमोनहा दान्दिसे सम जिरायनो थाखाय सोरबा सेक्रेटारि प्रेसिडेन्टनाव सोङाबा जिरायथ'नो मोना आबसु अफिसनि लांगोनायाव सोरबा रायजो राजाफ्रा सोरबा फरायसाफ्रा जिरायथ'नो सोरबाया जोंनि गेदेरमा दैदेनगिरिफोरनि सावगारि बिजाब बेबायदि माखासे बर'नि जारिमिन बिजाबफोरखौ फरायनो थांनो लुगैयो नाथाय सोरबा डिस्ट्रिक्टनि सेक्रेटारि प्रेसिडेन्टनाव सोरबा प्राइमारिनि सेक्रेटारि प्रेसिडेन्टनाव सोरबा आनसलिकनि सेक्रेटारि प्रेसिडेन्टनाव सोङाबा आबसु अफिसनि लांगोनायाव जिरायथ'नो सुबिदा मोना जों बेबायदि बांसिनै खोनायो बिनि थाखायनो आं खावलायो सोरबा इउटुबारल' नङा सोरबा गेदेरमा दैदेनगिरिल' नङा सोरबा आबसुनि गेदेरमा दैदेनगिरिल' नङा सोरबाया जुदि अबेबा आफादाव थानानै सोरबाया रायजो राजाफोरनि बेनारखौ लानानै सोरबाया आबसुनि बेनारखौ लानानै सोरबाया इउटुबारनि बेनारखौ लानानै जुदि गोरोन्थि मावदोंबा बिथाङा जोबथेसालिनि आलासि जानांगोन बा दैथायहरनांगोन बुख्रुबनानै बेसेबां सेन्स खालामनो हाखो आबसुनि सोमावसारनाय समाव साबेसे मानसिखौ बुख्रुबबोखो बिलटिनि सोमावसारनायाव साबेसे मानसिखौ बुख्रुबबोखो एनडिपिनि सोमावसारनायाव साबेसे रायजो राजाफोरखौ बुख्रुबबोखो जेबो समाधान जायाखै बिनि थाखायनो सोरखौबा बिजिरनो थाखाय सोरखौबा साजा होनो थाखाय जोबथेसालि सरकारनाव दंखायो सोरखौबा गोरोन्थि मोनदोंबा सोरखौबा जोबथेसालिनि आलासि दैथायहरनो थाखाय बयनावबो आयेन दं बिनि थाखायनो गोथार फरायसा आफादनि बेनारखौ लानानै सोरबाया बदनाम खालामनो नाजाबा जानाय नङा फरायसा आफाद होननानै बुङोबा दिनैनि समाव बयबो फोथायो गोरों गोरा बयबो माखासे बिथांमोना आबसुनि बिबानखौ लानानै हरनि साननि खस्थ' खालामदों सोरबा दिपेन बर' साराबो दिनै गावनि न'खरखौ गारनानै गावनि माखासे साख्रि बाख्रि गारनानै गावनि रोंगौथिखौ गारनानै दिनै जाथिनि थाखाय हर सान खारदिंदों जाय फरायसा आफादनि बिथांमोना गावनि न'खरखौ गावनि रोंगौथिखौ लानानै दिनै रायजो राजाफोरनि थाखाय समाजनि थाखाय फरायसाफोरनि थाखाय नाजादों बिथांमोनखौ बयबो सनमान होयो नाथाय गोथार फरायसा आफादनि लांगोनायाव उपेन ब्रह्मनि सावगारिनि खाथियाव सोरखौबा बुनाय गेदेरमा दैदेनगिरिफोरनि सावगारिनि साखाथियाव बुनाय इन्डियानि गेदेरमा दैदेनगिरिफोरनि सावगारिनि खाथियाव बुनाय बिथांमोनखौ लाजि फोनांनाय बिथांमोननि सावगारिनि खाथियाव सोरखौबा लांनानै बुख्रुबनाय सोरखौबा ससियेल मिडियाखौ गोथार फरायसा आफादनि लांगोनायाव लेंहरनानै सोरखौबा सोंखारिनाय उपेन ब्रह्मनि सावगारिनि खाथियाव थानानै सोरखौबा थांखिनानै बखिनाय सोरबा गेदेरमा दैदेनगिरिफोरनि सावगारिनि खाथियाव इन्डियानि गेदेरमा दैदेनगिरिफोरनि सावगारिनि खाथियाव थानानै सोरखौबा बुख्रुबदों सोरखौबा सुख्रुबदों सोरखौबा रायदों बेबायदिया जानाय नङा आंनि बुंनायाव गोरोन्थि जादोंबा आंनि निमाहा बियो दाय मोनदोंबा सोरखौबा जोबथेसालिनि आलासि दैथायहर दिनै आङो नोंथांमोननि बे एप्सआव थाग्राफोरनि गासिबो डाटाफोरखौ बुरखांजोबनो नामा दिनै जुदि आं नोंथांमोननि केलेंकारिनि जुदि डाटाफोरखौ जुदि बुरखांजोबनांगौबा दिनै नोंथांमोननि न'खरा सोरनाबा न'खरा थेर बेथेर गावजोबगोन दिनै बुजिगौ ओइ बानायसो एसेबां इमोसन जाना लाब गैया एक्सिडेन्ट जागोन लासै सलाय बानायसो खोनानायालाय जोंबो खोनादों बाथ्रायाबा बेसे सैथो ओरैनोबा हिनजावफोरखौ इसेयावनो बदनाम होलाबायो नोंसिनाबा एसेयावनो बदनाम मोननाय जायो मोदोमाव नांबाय नोंहा